सेंट्रल कायसा कुछ जों सारकुलार माने बेरायनो सानाय चिनि तामनिगाय नायनिगाय आबो जतो जागोन खायजे तिन थानाय हायबा दङ गाय केबो मुसुङो सेमना शॉर्ट के दिशा रिपोर्ट बनान कोई कोई नहीं जागा माने मास बा एक मास दुई मास बिदिनो सेमिनार फायदि बा अमा हाय खायदिगे जतो जागोन खायजे तिन थाना खायजा सेमिनार बा कोन जागा खायजा गया আপনি তাঙে আমতি হাইকিংটা লিখে আং কিসা কয়দিন সারা ওয়াইটেড প্রেসিডেন্ট এই তিনশো দেববর্মা হামবাই চিনি বিষয় তা ফাইসো আগে চিনি ওয়াইটেড সেন্ট্রাল গভর্নমেন্ট জবাব নাইছি Pilano chini kong tungtun belagan hambai ani logio tongani yagra bhago chini White Central Working President borong kana Roshni Deborma yang tong chini Central White ni Working President borong kana Chidin Deborma de chini Central White General Secretary borong kana Suros Deborma de ang sak baikang White Pictures jeng tini je putung laimani ke chini Honorable President borong kana Rural Development President Shivo jeng tini or meeting nang lejak o jagao tong chini buskangni je movement chini choba bobagrani thanchen khorong chung bahai ke tebo krak laye kame kame je sikla chaleno tebo chung thancha khabak se kokbas ka aglaini obochin harmo te buskang chini daily o thangai chini kwangma borrogno chung bahai ke thanglainai te chini buskang je gathering nani chini kwangma borok ongklai chini bobagrani khorong tebo kobla khlaini omhai chobano chung tebo bahai ke chung kame kame amse chung taki shogiman omhai ke chung meeting narang laijak abo chini sikla chaleno bisingtei लाइक जों साइमन चिनि सिक्ला चालेनो चिनि सोजा चिनि बैकबोन चिनि दफानि बैकरें जों जेबो चिनि सिक्ला चाले ग्राक नाय आपुरनो चिनि चबाव तेबो ग्राक आमन बागे चिनि बुबाग्रानी लाइकल फांबाय चिनि सिक्ला चाले बारे स्ट्रंग तमो बसकं जे चबाव जों 100% गप्लायनो बय जों दियारंजा बसकं जे वान आसपेन चबाव जों जेसे खबनो जों 100% सक्सेस नि चिनि बुबाग्रानी चबाव जों गप्लायनो बय दियारंनाय दिल्ली मुभमेंट बफोर थांनाय आबो दिल्ली मुभमेंट ऑफिशियली डिक्लेयर नाय आबनर किसे मानासिनाय तांगे जों जत ताबो यूट्यूब दियारनि तंग बसकं चबानि बेलाने हामबाय बेलेखे नांगमन कक सुखा पान बैगे जों दिनै ओ बिषय दिनै जों दिनै सावजानि जोंनि सिक्ला सेंट्रल कमिटी ताइ जों डिस्ट्रिक्ट जत आदम ताइ ब्लक लेवल जत आदम जों दिनै ओ साबजेक्ट रंदि जों आलोचना खालामनाया दिनै जों अबो हायगिनो नखा जे थांनाय जे बिसिसा बा 1.5 बोसोर लाई थांगासिनो जे भिलेज कमिटि इलेक्शन आबो ख्लायांगि दङ बर' इसातैनाय बा ख्लायांगि दङ नाथाय अबनो गारै जोंनि गोबां मा जेतानाखि जों खायसा जिखुनु मुभमेन्ट थायो नायखाय आबनो बर' जोंनो केबो मानसि लुबैदों अबनो एकमात्र कारण जों जालो जे जोंनि जे दाउ जत भिलेज कमिटि जोंनि 587 भिलेज कमिटिनि 2638 टा जे भेकेन्सि दङनि आ जागाव जों जुदिनो भिलेज कमिटि इलेक्शन हाके आ जागाति ब्राह्मण जयनाय आबो ताइ कुनु सन्देह ख्रै आबनो गिरिजागै बीजेपि रक आबनो गिरिजागै ख्लायरै एमि दङ आबो जों प्रमाण खा ताइ दाबो जे बुसखाङो जों 12 तारिखआव जे जनसभा खायनो नै जे जों टेन्टेटिभ एकटा डेट नाहारि जों पारमिशन दं जों जे जोंनि जे नियमनि मथे जों हानो थांमोन फियाबा जों आ जागा नुजाखा कुनु रिजन सारा যদি जों अबो जों सालायखा जे যদি जोंनि भारतनि प्रधानमन्त्री फायखाखै कक्रै जों सालसा उसुलि मानो सानो उसुलि मानो फियाबा ताव सोनो कुनु प्रपार रिजन करि जों आ जागा आबो साइमरो जे बर साकाव के बर फनुगि दङ जरा चालुगि दंनाय जरा माटनि जरा नायकल दंनाय बा स्पोर्टनि जरा बरनो फनुगि ताइ जरा प्रशासन दंनाय बिस क्लाय आरो कदर दंनो बर फनुगि दङ फियाबा जों आ जागा नुजो बिसिङै बिजेपि रनि एसे जफ्रांग दङ जे आ जागा जदिनो बुसखाव जों जनसभा खालामखौ जागा जों 1 लाख या 1.5 लाख या जों 2 लाख खायाव जागा जों जोंनि ब्रह्मथानि वारियर्स रवा जागा जों बुथुमनाय बर आबनो गिरिजागो ताइ अबहायके फनु कांकाय बिजेपि रक दिल्लीयाव कैसे मेसेज थानानि गिरिजागोनि बागै इ त्रिपुरा राज्यनि जरा दुनिया मुनि नेता रक बर अबनो गिरिजागिनाय अबनो कासुइ दङ आबोनि बागै जों स्राय स्राय सानामो जोङो नरक सुनो मजि पारमिशन दिरिया जों बुसखानि 12 तारिख एबा जेबा काय सालना हारै जों वास्तवआव जों 1 लाख या 2 लाख समाव जों बर बुथुमनाय आबो जों दिनै कमिटमेन्ट खालामगासिनो सिक्लाराव जों जत आमजायो जोंनि प्राय 44 जोंनि ब्लक कमिटि दङ जत इउ दं टिआर दङ जों दाबो जों जत ग्रास लेभेलनि सिबिल जों जत जोंनि जे कुचुक लेभेल जरदै जों जतनो गायसर कप थांचाङो जे जों बुसखानि जनसभाबो जों देशखौनो जों 1 থেকে 2 लाख जों आ जागाव गेदारिं खालामनाय बिजेपि रक जेसेबां साइजों दं आबोनो जों बुंनो दिनखौनो मानिनो हारिया अ एकटा गणतन्त्र देश जों डेमोक्रेटिक भाबेनो जोंबो थाङि दङ आबोनि बागै अ जे गणतन्त्र भाबे थांदोंमोन जुदि कासु गांकाय अबनि परिणाम किन्तु बिजेपि रक 2023 ताइ बुसखां जुदि इलेक्शन खांकाय